दागो जाय सबायद्रु होनो जोंनि बर' रावाव बेबो लासै लासैनो गोबां मानसिफ्रा जायफोर बाहायदों एकदम खमायलांदों आरोखि बेखायनो जों बिराद गोसो दुंगाखांबाय आरो मोजां मोनगासिनो दं सार। बे नोंथांनाव साबोन जिहेथु मोन 10टा फ्लेभार नोंथाङा बानायदों बे गुबुननि साबोन आरो नोंथांनि साबोनजों दा माबोरै रायजोफ्रा अनसायगोन जे नोंथांनि साबोना जे बेफोरबायदि होननानै? औ बिराद फारागा जाबाय सार। मार्केटाव गोबां रोखोमनि साबोन दङ बिसोर जाबाय केमिकेल बेस। जोंना जाबाय एकदम अर्गेनिक खुनु माबा गैयै हार्बस एकदम जोंनि न'खरफ्राव सोलिनाय हाग्रानि माखासे बिलाइ रोदा फिथाइ बेफोरजोंनो बानायनाय आरो एकदम स्किन फ्रेन्डलि जोंनि देहायाव जेबो गाज्रि माबा खालामा खहा खालामा बिनि थाखायनो बियो जोंनि थाखाय बिराद मोजां। जेन'बा जोंनि साबोनखौ जायफोर बाहायदों बिसोर खोन्थादों सार दस्रा हाथाइनि साबोनखौ आरो जोंबो बाहायना मिथिखागौ जों खोन्थानायल' नङा हाथाइनि मालायनि खोन्थानाया साबसिन जायो खारन जोंनि साबोनखौ बाहायोब्ला जेन'बा दुगैनायनि उनावबो मोदोमाव मोनसे लेयार जानानै थायो गुफुर गाब बे बुस्थुखौ जोंनि साबोनखौ बाहायोब्ला खेबसेनो दैजों लुस्रबानो बे स्रां थांजोबो ओरैबायदि मोजां आरोखि। होमबा बे जायफोर उन्दै गथ'फ्रा साबोनजों दुगैनाय लोगो लोगो मेगन माबादों आलौदों मादों होननानै बिसोर दावराव जायो बायदिसिना रोखोमनि ब्रेन्डेड साबोनखौ बिसोर बाहायनांगौ जायो बेसेबां दाम गोसा गोसा वेरास जोंनि साबोना एकदम बयबो 2-3 दाननि गोजौनि गथ'निफ्राय हमनानै गासैबो बैसोनि मानसिफ्रानो बाहायजोबनो हायो। गैयै जोंनि हार्बेल न'खरावनो मोननाय बे जोंनि बे माबाफोरखौ बिलाइ फिथाइजों बानायनाय एकदम माबानि अर्गेनिक साबोनखौ जों आखाइजोंनो बानायनानै रायजो राजानि आखायाव जोङो हगारनानै होगासिनो दङ। जों बिथांमोननि अनसायनायजों जों दासिमबो बेखिनि मावगासिनो।
दोनजोबबाय गोजोन्थों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'लजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटीज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindcollege@gmail.com।